लागाव जेस नै ललिपप फेन्दा फारसे गासिबो होजालाय आं जानायखौ सिटेखायनो र' Happy New Year 2024 Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बराय हरबाय दिनै नै जानुवारिनि 1 तारिखनि थाखाय नै जा बयलार मानै लायबाय आरो दा पार्टि पिकनिक जानोसै आरो जोङो दा बे न'आवनो जोंहा माने साफा खालामना लांखानोसै ओमफ्राय दुब्लि बारियाव थांसै आरो साफा खालामखानानै बरिया हांजोबगोन आरो मानैखौबो मानैजों 5 केजि दं दा जोङो नै फोथार बारियाव फैबाय बयलारखौ आराम साफा खालामनानै लाबोखाबाय आरो नै खेरखासे ओंखारखादों नै वा नुवाखै खेरखासे 5 केजि गोजोन साब्रैल'खा ओमफ्राय मानसिफ्रा जोङो ओमफ्राय नै बेयाव अर सुखांगासिनो दं आरो एसे अरखि बानायग्रोनि बेखौ ब्लाव ब्लाव खालामनानै एसे बायफ्लेनानै अरखि जाजोबहोग्रोनि आरो ओमफ्राय बिनि उनाव आराम जालि बहायनोसै माबा साइकेल बास्केट दङ बेखौ आराम बहायनानै होनोसै रं सावख'जोबखाबाय जों दहाय फुङावनो दहाय सानावनो लबारा गैला दा बिराद साफा जाबाय आरो दा हांनायखौ देखायगोन नोंथांमोननो लासैनो ब्रासजों बुलायबावदोंसो ओमफ्राय नै दा जों दा नै देक दामगासिनो दं हम थियाटार गोजान खारबावोसो 2-3 किल'मिटार गोजानाव खारो जाहैदों दा मोसाबासो एसे खोमाया ब्लादां नामा नै सावनो होनोसै नै गाइस लोगोफोर सावनो होनोसै एबार गाइस लोगोफोर नै हांजेनबाय नै अराव होजेनबाय आरो बेदरखौ लागाव जोंना नै बानायसा होग्रा बरियानो थैया लगायखानांगौमोन नामाब्रा चिकेन बे मोनब्रैया जोंनि खाब्रा मोनसे सासेयाव ना आथिंखौ होदो आथिंफोरखौ होजोब हांहोलां जाहोलां जागोन आरो जों थारमाने नङा होनबा लोगोफोर औ होननांगौब्रा सुनुआ हाब फिबाबो लाम बुरजा माथो ओइ गाइस लोगोफोर बेदर मोजांखौनो हांबावाखै जोङो जों दा नै गोदोना गांखं फेन्दा माबा माबि बिखा आमाय थुखुल फिबु बेफोरखौ जोंसो जों हांनानै एसे लोंसोग्रोगोन आरो ओमफ्राय दा बेफोरखौ जाखांबासो जों खेमथाम खेमब्रै थिब मोनथाम मोनब्रै गाहामसिम हांनानैसो लासै लोंनानै जागोन आरो नङाबा खेमसेनो हांनानै जाजोबा माबा जायोलै आंगायो गुसु जायो थावा बिराद बरिया जाबायलै खिन्थु लागाव हेपि निउ इयार लोगोफोर लागाव डाबल इन्सारेस्ट लागाव नै एबार संख्रि सारना होबाय नै थ्राय हो बेलथाय दा सारजोबनांगौ बिदिनो संख्रि मोनदारसिगोनबो र' गाइस लोगोफोर मोनबाथाय होखावनोसै जानाया नै गाइस दाना नै बानलु सामब्राम गुफुर पियास दुन्दिया गासिखौबो मिक्स खालामनानै एसे सिफ्लेसिगोन दा जानायनि लोंनायनि लाहार फाहार आरो दा लागाव गाइस लोगोफोर नै फिबुजों लोंग्रोसै आख्रामोन र' याव थाथ'नो दे सेरेबखौ जेस लानि दे सेरेबखौ देलाय बाबार दोननो मोना दै गरसे लोंखा गासिबो दे दाम खमिबाबो जायोब्रा बिजों निसा नांबानो जाबाय जोंना लागावनो मोनला देखाय आङो फिबुजों लोंग्रोनोसै बिखाजों बिनि उनाव नैबे ललिपपजों लोंगोन दा दे बिखा जाग्रोनोसै बिखा ट्रेक्टर लाना थांलायदों गथ' गथाय फरियालफ्रानो थाजोबदों खोमालै नै गाइस लोगोफोर नै दा नै बिखाजों एसे दांसैलाय नै बिखायो बिखाखौ बरियाखा आं दंफैयोब्रा नैयाव नोंखौ फैदों होननानै फैबाय आङो दे होलायदो नै माला जोब्बाय जाबायलै गांखं लागाव जेस नै ललिपप फेन्दा फारसे गासिबो होजालाय आं जानायखौ सिटेखायनो र' गिलास लाबाय गिलास सुनो गिलासखौ लायिखौ
बेनि बांसिन मोजां खालामना बेदरा nih oh nggak kuya silam tasi dulu gue masih mending masih beli bengna नै गाइस लोगोफोर गिदिर गिदिर मोनबैसे गोलै मोनबा सयथा होबाय ओमफ्राय नै मोनखानायानो एसे लामैनो दंबावो आरो फिसा फिसा ओमफ्राय नै आरो लाम दंबावो खेरखायानो गेजेर जाबावाखै दा नै बे जोबनाय लोगो लोगो बेबो मोनहैनाय बायदि जों हांबावखाबाय आरो गाइस लोगोफोर अरा मना होदो लागाव जा जा नै आथिंजों लोंगासिनो नै आथिं जादो आरो बरिया मोनखादोंना स्रेम स्रेम लायदों आथिङा फारसे फारसे लाजोबबाय दा नोंसोर गासिबो ओमफ्राय नै नोंना ओमफ्राय नोंना दङ नै बा अखायानो जा लागाव बेदरा माखासे मोननाय दं माखासे होगोनानै दं बा बारे आं शेफनि जालु फोरोंदों बेदरा सोंला एसे दा गाइस लोगोफोर नै बियार गंसे थानायखौ लोंसै आरो ना नैबे बियारखौ दानि सानै मानसि फैदोंमोन आं भिडिअ खालामनायाव नुदोंना नुवाखैथाय मिथिला आङो इयो सेरेबानो जायो आंना सेरेबानो जायो गिलासि फुल जायो माथो ना होलाय एसेबानो ना आंना फुल जाबाय नै आलु जालालै biar laga kusimnya kutung kau beli naik kusimnya beli nak apa yang Happy New Year 2024 Januari 1 tarik laga loungdo balak base hangnang jagoन मानसिफोरालाय फेला जोबबाय नामा ब्रा नोंना फिसा खेला हांना जागोन लेब्रा ओइ नै बियार लाग्राफोरा सफैबाय नै सानै साथामसो लोगोफ्रा नै गोजाबो सफैबाय नै लागाव ककटेल गासिबो बेदराबो नै मोनां मोनां जाबाय नै लागाव ओइ सिलुक ओइ खारबा कर'ना साननै गाइस लोगोफोर सोरांबाय जानुवारिनि 2 तारिख जाबाय मोखां सुनानै फैफिनबाय आङो ओमफ्राय बेदरखौ न'आव लांखादोंमोन आं उन्दुहैदोंसो हरावसो न'आव आङो माबायाव 1थासोआव 1था ना 2था फात्ता गैला ओमफ्राय माखासे बेयावनो उन्दुना थाबाय ओमफ्राय नै बेदरा दं आरो बेखौ हांनानै जाफिनसै आरो जोङो नै दङ सेरसेसोनि जख' दंबावो हांनानै जानोसै दा हांनिसै आरो गाइस लोगोफोर बेदर एसे थानायखौ नै अर सुखांनानै नै अरा अरखि जाजोब्बाय अरखि जाजोबहोग्रोबाय आरो ओमफ्राय नै गथ'फ्रा बै जोंनि खाथियावनो पिकनिक जादोंमोन इसोरबो हर थालायबावोब्रा थेक्ला थेक्लानो थांनोबाबो थांबावा न'खौनो सावबाय थालिर माबानि बानायदोंमोन दां न'खौ दोननोब्रा हांफिनजोबनोसै बरियानो नै दरब्रै दरथाम दंमोन सुस्र'फिनजोब्बाय आरो दैजों एसे एसे दासो गोदान दासो होदों ओइ जिगाब खामगोन जिगाब खामखुम खामना दा गाइस लोगोफोर नैबेखौ आराम माबाखांबाथाय मोनबाथाय मैयानि हरनियाव जेरै लोंदों जेरै बानलु संख्रि लानानै जादों बेबायदि जानानै ससे देखायबावनोसै आरो गाइस लोगोफोर मैया हराव मोनला मोनसेसो भिडिअ खालामबावबाय दिनै नै साननासो बिराद मोजां जाबावगोन Ayo ha.
गाइस लोगोफोर एबारनिखौ नै एबार एसे फिसा फिसा बोफ्लेजोब्बाय आरो एखेबारे बानलुजों लगायजोबखानोसै संख्रि ज्रोमनो ना बरिया जाबाय आरो इयाव दरनै गिदिर गिदिर दंबावो बे मोनाखैनो एसे नांबावगौ आरो जाबायानो हमना लादो अबसे ओइ गोजा गोजा दरनै दंबावो दे लुना होदो माखासेयाथ' लोंखाला सानैया जों सानैजों लोंसै आरो एसे एसे खर' एसे फाहामनो आन्था दे दे जाबाय सासेया नारें जालाबायनायसो जाबाय मैया हराव लोंसोनानै गोजाबो जाबाय बियारबो जाबाय नालाय थेवरा जोंबो मालाय लाबोलाबायनाय आउटनिफ्राय फैनानै होफैनायखौ फ्रियावनो मोनलोंदों होनना लोंबाय ओमफ्राय गैला दा लांगोन लां दा हराव लोंनो हा गाइस लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै जानुवारिनि पिकनिक जानायखौ नोंथांमोना आंनि मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक भिडिअ कमेन्ट खालामदो आरो हाजारसे शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन गाइस बाय बाय